खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर रायजो राजाफोर नोंथांमोना बे प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेलखौ आं गिबि गिबियाव बुंनो सानदों नोंथांमोना बे प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला आं बुंनो थांदों दि नोंथांमोना बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे जों गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना नुयो आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै नटिफिकेसन अल खालामनानै लाबानो जाबाय रायजो राजाफोर गोबां समनि उनावहाय आं मोनसे गोबां दुखुनांथाव भिडिअ लाना फैदों थांनाय 2015 मायथाइनिफ्राय नैबे स्क्रिनाव होनाय हिन्जावसा गथ'आ खेला गेलेगासिनो दंमोन फुटबल खेला 95% सो गेलेयोमोन बिथाङा 5% काबादि बांसिनानो बिथाङा फुटबल गेलेयोमोन नाथाय मा जाखो बिथाङा लास्ट खेल गेलेनायाव बिथांनि गोदोनायावहाय मोनसे जखम जादों होनना बुंदों गेलेनायावहाय बिथाङा गोग्लैदोंमोन जाहैदों जायनि जाहोनाव बे गोदोनायावहाय प्रब्लेम जानानै नैबे गोदोनायावहाय मोनसे स्टर बायदि बेरखांबाय आरो बे स्टर बायदि बेरखांनाया ओरैबायदि गेदेर जाबाय मानसिया थाबायनो हाला मैया थांनाय 10 जानुवारियावहाय आं थांदोंमोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय खासिकट्रा 2 नं खासिकट्रा गामियाव रायजो राजाफोर रबिन्द्र बसुमतारीनि फिसाजो रैसुमै बसुमतारीनि बियो बे रैसुमै बसुमतारीया थांनाय 2015 मायथाइनिफ्रायनो बिथाङा माने गेलेगासिनो दंमोन आरो लोगोसे बिथाङा देग्लाय हाई सेकेन्डारि फाइनाल होनो दंमोन बाट COVID-19 नि थाखाय देग्लायथ' 2020 मायथाइयाव जायासै 2021 मायथाइयाव जानो गोनां बाट नै बिथांनि देहाया ओरैबायदि गाज्रि बिथांनि बे एग्जामखौ होनो हानाय केपासिटिसिम बेसेबांसो खालामो समासो मोनथिसिगोन दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिथांनि नखराव बे मानसिखौ फाहामनो थाखाय रांखावरिनि गोबां फाइनान्सियेल प्रब्लेम जागासिनो दङ रायजो राजाफोर दा बिथाङा हलिचरन नार्जारीमोन बायदि फिउचाराव सासे मुंदांखा प्लेयार जाहैनो हागौ बेखौ जों मिजिं नुहुरो मानो होनब्ला बिथाङा गोबां जायगायाव गेलेनानै बिथाङा गोबां सार्टिफिकेटबो मोननो हाबाय बिथांनि सार्टिफिकेटखौ आं नोंथांनि सिगाङाव देखायना होनि बे सार्टिफिकेटआनो बिथाङा देरहानाय गोबां गिदिर प्रग्रामाव थांनानै बिथाङा गेलेदों आरो देरहाबोदों लोगोसे बे हिन्जावसानि बैसोआ 17 to 18 जानो हागौ रायजो राजाफोर 17 to 18 बे उन्दै बैसोआवनो गोबां गेलेनानै बिथाङा सार्टिफिकेट आरजिनो हादों लोगोसे साननानै नाय बिथांनि देहाया जुदि आरो मोजां जाबावब्ला बिथाङा बेसेबां खेल गेलेनानै देरहानो हाबावगोन जों सापर्ट खालामनांगोन बेखौ बिथांनि अपरचुनिटिया गोबां मोजां जानांगोन आरो लोगोसे बिथांखौ जों सापर्ट खालामनोब्ला बिथांनि देहाखौ जों स्वस्थ खालामना होनांगोन जों बिथांनो अफार होनानै होनांगोन अफारा मा बिथांनि देहाया जाहाथे मोजां जायो जुदि बिथांनि देहाया मोजां जायो अब्ला बिथाङा मोजाङै एक्सारसाइज खालामनानै मोजां गेलेनानै जोंनि बर' हारिनिल' नङा आसामनिल' नङा भारतनिबो मुंदांखा खालामनो हागोन बेबायदिखौ जोङो मिजिं नुहुरो जों जुदि बेबायदि प्लेयार बेबायदि गेलेनानै जुदि सोरबाफोर जखम जानानै बेराम जानानै थानाय सुबुंफोरखौ जों जुदि मदद खालामाब्ला अब्ला फिउचारावहाय रावबो बिमा बिफाया गावनि फिसाज्लाफोरखौ बेबायदि गेलेनो थाखाय आवगायहोनाय नङा बिकज मालाबा समाव खेल गेलेनाय समफ्राव जुदि जखम जायोब्ला बिनि रां रुफाखौ बिनि नखरनि बिमा बिफाया होनो हानाय नङा आरो लोगोसे बे होनो हायैनि जाहोनावनो बिनि जाय गथ' बे गथाया थैनो हागौ आरो बै गथ' गथाय थैनो थाखाय रावबो बिमा बिफाया बेबायदि हगारनाय नङा बिनि थाखायनो जोङो बे साननायखौ बन्द खालामनांगोन बिनि थाखायनो बे जुदि साननायखौ जों बन्द खालामनोब्ला बे गथ' हिन्जावसाखौ जों मदद खालामनांगोन आरो बेबायदि जेसेबांखिनि दङ जों बिसोरखौ मदद खालामनांगोन रायजो राजाफोर we have to help to them who are suffering with this problem जाय मानसिफोरा बेबायदि प्रब्लेमजों जागासिनो दङ जाय गोग्लैनानै दङ बेबायदि प्रब्लेमजों जाय मानसिया गोबां मोजां खेल गेलेयो गोबां मोजां खेलार जायो स' बैबायदि सुबुंफोरखौ जों मदद खालामनांगोन रायजो राजाफोर थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै only 1 rupees just 1 rupees 1.5 मिलियन सुबुंफोर दं जोंनि बर' हारिनि गेजेराव 2011 मायथाइ सेन्सास बायदिब्ला दाथ' गोबां जाबाय जानांगौ थ' जों बेनो जेसेबांखिनि हायो बेखौ जों मदद खालामब्ला बिथांनि नखराव एसे एनै फाइनान्सियेलि रेहाय मोनगोन आरो जोंनि बर' हारिनि गेदेर गोलाव जेसेबांखिनि कन्ट्रेक्टरानो होन बिजनेसमेनानो होन बिथांमोनाबो जुदि मदद खालामनो गोसो दंब्ला बे रैसुमै बसुमतारीनि नाम्बारखौ आं नोंथांनि सिगाङाव होनानै होनि बिथांजों रायलायनो हागोन आरो लोगोसे बिनि बिफाजोंबो रायलायनो हागोन बिनि बिफा रबिन्द्र बसुमतारीजोंबो रायलायनो हागोन बिथांमोना चिरां जिल्लानि सिङाव थानाय खासिकट्रा सेन्टारनि खाथिनि 2 नं खासिकट्रा गामिनि आरो बिनि बिफायाबो आथिङा लेंग्रा बाट थाबायनो हायो जेने थेने बिथांनि आथिंनि नैबे आगदा आखाइनि आथिङाव जे लहा सोनाय होनना बुंदों बिथाङा सिगां मैगं बायदिसिना फाननानै जायोमोन दाबो बायदिसिना एसे एनै खालामनानै जायो नखराव 6 जन दं बिसोरहा नखराव 6 जन दङ
आरो बिनि गेजेराव गथ' सानै फिसाज्ला दंबावो बेनि फिसाजो देरसिन रैसुमियानो स' बिनि थाखायनो बे देग्लायनि बे हायार सेकेन्डारि एग्जामावबो जाहाथे मोजाङै पास जाथों बे गथ'आ बिनि टेनसनखौ जोङो रिमुभ खालामनांगोन बिनि टेनसनखौ जों फोजोबनांगोन जों बिनि देहाखौ मोजां खालामना होनांगोन जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दं जुदि खौसेथि जायोब्ला बे फेरलेबसे आसु गावगारसेल' आसुगुर गावगारसेल' बियो जेसेबांखिनि जों मोजां प्लेयारफोर दं बिसोरखौ जों सायख' जों बिसोरखौ गोजौ थाखोसिम लानानै थांनांगोन रायजो राजाफोर स' नोंथांमोननि सायाव आं बे भिडिअखौ होनानै होनि आं थांनाय समावहाय नैबे 10 जानुवारियाव आं बिथिं न'आव थांदोंमोन आरो लोगोसे बे भिडिअआवहाय माखासे बुंनाय बाथ्रा दङ स' नोंथांमोना जुदि गोसो दंब्ला मदद खालामनो बे स्क्रिनाव होनाय रैसुमिनि नाम्बार लोगोसे रबिन्द्र बसुमतारीनि नाम्बार बिथांनियाव कल खालामनाय नोंथांमोना माखासे आबुं डिटेल्स जेसेबांखिनि मोजां खौरां आरो मिथिबावनो लुबैदों बेखौ नोंथांमोना मोनथिनो हागोन लोगोसे बे बाथ्राखौ बुंदों केन्सार बेमार ना मा बेखौबो दासिमबो मोनथिनो मोनाखै सन्देह केन्सार बेमार नामा होननानै टिबि बेमार होननानै बुंदोंमोन बाट मुलि जाखांनायनि उनाव मुलि जाहोनायनि उनाव टिबि बेमार नङा जाबाय दा आरो केन्सार बेराम ना मा बेखौ जेबो मिथिया दा मोजां गोजौ थाखोसिम बा गोजौ थाखो डाक्टरसिम लांनो थाखाय जोंनो रां नांगोन बा बिसिनि न'खरनो रां नांगोन जायनि जाहोनाव बिसिनि न'खराव गैया बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम मदद लुबैदों आरो बै मददखौ नोंथांमोना जाहाथे होयो खुलुमनाय थाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायगोन आरो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ प्रकाश नार्जारी इउटुब चेनेलाव गोदान बोसोराव थांनाय सानथामसोनि सिगां नैबे आदाव बुंब्र बसुमतारीया जोंनि स्टुडिअ थांदोंमोन बिथांनि बिसिजों बिथांनि हिन्जाव बाजैजों माखासे खोथाफोरखौ मोजाङै मोनथिनो थाखाय आं बेवहाय फैनाय जादों नैबे बिनानावनि जिउआव गोबां गेदेर खैफोद फैदों आरो बे बिनानावनि जिउआव खैफोद फैदों मिन्स बिथांनि बिफानि जिउआव खैफोद फैदों मानो होनबा बिथांनि फिसाजो नालाय स' दायो बाथ्राया ओरैबायदि जादों बिथाङा फुटबल प्लेयार आरो काबादि प्लेयार आरोना 5% बिथाङा काबादि गेलेयो 95%आनो बिथाङा फुटबल गेलेयो गोबां सार्टिफिकेट बिथाङा देरहाबाय गेलेनानै आसामनि फुटबल एस'सिएशनावबो गेलेदों बिथाङा आरो बे मानि बियो नानि SSBनि गोबां गेदेर प्रग्रामाव बिथाङा गेलेदों आरो देरहाबोनो हादों सार्टिफिकेट लाबोनो हादों आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायनि आरो लोगोसे स्क्रिनावहायबो आं मोजाङै साफायनानै क्लिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायगोन स' बिराद गोबां गेलेदों बिथाङा गेलेनानै देरहादों आरो बे गेलेफुनाय सासे हिन्जावसा सासे गथ' आरो बिनि गेजेराव जों बेखौ मदद खालामनाया जोंनि दायित्व आरोना दा बयबो खेबसेनो गोजौ थाखोसिम गेदेर प्लेयार जानो हाया बेखौ बयबो मिथिगौ नोंबो मिथिगौ आंबो मिथिगौ बाट बेखौ जों मोनसे हाथियार सिस्टेम बा मोनसे सासे गोरों हिसाबै बानायनोब्ला जों बिथांनो समय होबाय थानांगोन बाट नाथाय नैबे समायावहाय बिथांनि जिउआवहाय बिथांनि देहाखौ सापर्ट खालामाखै बिथांनि नैबे गोदोनायाव जानाय बेराम बा आथिङा बाट बिथांखौ दायो स्वस्थ खालामनांगौ थाबैनो बिथांखौ मोजां देहा खालामनानै होनांगौ जों गासिबो रायजो राजाफ्रा मानो होनोब्ला जुदि बे देहाखौ मोजां खालामनानै लानो हायोब्ला अब्ला बिथाङा फिन मोजाङै गेलेफिननो हागोन बा जुदि गेलेफिननो हायोबा जोंनि बड'लेण्ड जोंनि बर' जोंनि आसाम जोंनि भारत हादरखौ मुंदांखा खालामनो हागोन जेरै हलिचरन नार्जारीया बर'नि जानानै बर' हारिनि कमिउनिटिसनि बा बर' रायजोनि जानानै बिथाङा हायद्राबादाव थांनानै दाख्लैबावै जेरै गेलेहैदोंमोन आरो बेवहाय बिथाङा देरहाहैनो हादों थिग बेबायदिनो बिथाङाबो बेबायदिनो गेलेनानै देरहानानै गोबां माने जोंनि बर' हारिखौबो मुंदांखा खालामनो हागोन आरोना दा बिथाङा जुदि गुबुन माने टिमजों गेलेहैयानो मानो जेनेबा दिल्लीयानो जायानो मानो जियानो जाया मानो इन्टारनेसनेलावबो जुदि गेलेहैनो हायोब्ला अब्ला बिथांनि जुदि कमिउनिटि बिथांनि जाथिखौ सोङोब्ला सिगांग्रो फैगोन बर' स' बेनि मुंदांखा बेयावनो जुदि जों बे माने जेरै हलिचरन नार्जारीखौ जेरै बर' हारिनि होननानै सिनायथि मोनो आरो जेरै बर' हारिया जेरै एसे नाम मोनफायो थिग बेबायदिनो जोंनि बे हिन्जावसा गथ'खौ जोङो मदद खालामनांगोन रैसुमै बसुमतारीखौ बिथाङा दायो हायार सेकेन्डारियाव फरायगासिनो दङ बिथाङा दायो एग्जाम होगोन बाट बिथांनि देहानि थाखायनो बिथाङा फरायनाया गोबां खस्थ' जागासिनो दं गोदोनायावहाय गोबां गेदेर बेराम जादों रायजो राजाफोर आरो बिथांनि देहायाव जे बेराम जादों नैबेयाव माने डक्टरफ्राबो हमनो हायाखै केन्सार ना टिबि माने माथो बुंनो
ब्रादारा जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला अननानै नैबे बिनानावनो कल खालामबानो जाबाय बा बिनानावनि बिफानियावहाय अब्लानो रायज्लायनो हागोन अननानै मदद खालामबानो जाबाय लोगोसे गासिबो रायजो राजाफोरखौ मदद खालामजानो लुबैदों मानो होनोब्ला नैबे बिनानावनि जिखिनि देहायाव जिखिनि बेराम जादों बेखौ माने फाहामसालियाव लांबाबो फाहामनो हायाखै गोबां गिदिर बेराम आरोना दासिमबो बुंनो हायाखै स' जों गोजौ माने थाखोनि डक्टरनियाव जों लांनांगोन बे हिन्जावसाखौ बा नैबे रैसुमै बसुमतारीखौ अब्लासो जों बेवहाय मा बेराम जादों टिबि ना केन्सार ना बेखौ जों मोन्थिनो मोनगोन आरोना स' बिनिखायनो नोंथांमोना जुदि मदद खालामनो गोसो जादोंब्ला नैबे आदानि नाम्बाराव कल खालामना हरनो हागोन आदाया नोंथांनि नाम्बारखौ जाहाथे रायजो राजाफ्रा कल खालामोब्ला नोंथांमोना नैबे आं स्क्रिनावबो होनो हागोन बे आदानि नाम्बाराव कल खालामनानै माखासे आबुं डिटेल्सखौबो जोंनिफ्राय जुदि मोनस'हायाखै मोनदोंब्ला बेनाव पार्सनेलि कल खालामनानै नोंथांमोना आरो माखासे खौरांफोरखौ मोनथिनो हागोन माने नैबे बिनानावा माने क्रिकेट फुटबल गेलेबाय थानाय समावनो मा जादों होनदों गोग्लैदोंमोन ओमफ्राय ada maaf misi satu reaksinya dah macam mana ni iron mana lo lah so resumenya biaya ada persisnya bicara reaksinya si koha jalan ada loading cuma hal obrigado já so रायजो राजाफोर नोंथांमोना जुदि मदद खालामनो गोसो जादोंब्ला आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों कि नैबे रैसुमै बिनानावा जुदि मोजाङै जुदि देहाया जाहैयोब्ला फिन मोजाङै जाफिनोब्ला बिथाङा बर' हारिनि जानानै जुदि गेलेयोब्ला बर' कमिउनिटिसनि जानानै जुदि गेलेयोब्ला गुबुन गुबुन टिमावनो जाया मानो बिथाङा जुदि गोजौ थाखोनि प्लेयार जुदि जानो हायोब्ला जोंनि बर'आनो मुंदांखा जागोन बिथाङा दिनै गेलेयै बे समावनो 5 बोसोर जाबाय 2015निफ्रायनो गेलेयै मोननो हाबाय अब्ला साननानै नाय नोंथांमोना जुदि दायो बे उन्दै गथ' दा बेसेबांसो बोसोर नुयो 17 yearsनि हिन्जावसा गथ' बियो दा बेखौ जों सापर्ट खालामनांगोन आरोना रायजो राजाफोर नोंथांमोना मा सानो आं मिथिला बाट आंनि मथेब्ला माने बेखौ जों सापर्ट खालामनांगोन बेजों जों खाबु होनांगोन दा बिथांनि देहाया बिथांखौ सापर्ट खालामाखै माने बिथांनि जिखिनि थांखि बिथाङा जे गिदिर प्लेयार जानो लुबैदों बा बिथाङा जोंनि बड'लेण्डखौ माने गोजौ थाखोआव लांनो लुबैदों नाम खालामनो लुबैदों आसामखौ नाम खालामनो लुबैदों इन्डियाखौ नाम खालामनो लुबैदों बिथांनि देहाखौ माने जों फाहामनांगोन आरोना बै सिमां लाखिनो नाजानायावहाय दा बिथांनि देहाया बिथांखौ मदद खालामाखै बिथांनि गोदोनायाव जे बेराम जादों केन्सार जादों ना टिबि जामारदों जेबो हमनो हायाखै आरोना डक्टरा ओमफ्राय दा आथिङाबो थाबायनो हाला स' अननानै नोंथांमोना बेखौ फाइनान्सियेलि एसे मदद खालामोब्ला एसे गाहाम जागोन होननानै आं सानो आरोना मानो होनोब्ला दायो बिथांनि न'खरावहाय गोबां खैफोद आरो रां रुफानि एसे प्रब्लेम आरो फाइनान्सियेलि प्रब्लेम जायनि जाहोनाव नोंथांमोना जाहाथे बेखौ फाइनान्सियेलि एसे मदद खालामोब्ला एसे मोजां जागोन जाहाथे बिथांनि नैबे रैसुमै बसुमतारीनि जिखिनि बेराम थाबैनो गानानै बा बिथाङा थाबैनो हामनानै जाहाथे गेलेफिननो हायो सिगांनि बायदि आरोना आरो बेबायदि गेलेनानै जोंनि बड'लेण्डल' नङा जोंनि आसामल' नङा जोंनि भारत हादरखौनो मुंदांखा खालामनो हानायनि आरोना स' बेवहाय जोङो बयबो मोनसे थांखि लाना फैयो बिथांनि थांखियाबो बेबायदिनोमोन दा बिथांखौ दा बे उन्दै समाव बेबायदि जाथाय जाबाय दा बेवहाय जोङो हे जाबाय होननानै जों जुदि इगनर खालामोब्ला बे बिराद दुखुनि बाथ्रा जागोन आरोना बिराद दुखुनि बाथ्रा जागोन दा बिथाङा जाखांफुनाय सासे प्लेयार जों बेखौ सापर्ट खालामनांगौआ जोंनि दायित्व आरो दा बेबायदिनो गोबां प्लेयार ओंखारबाय थागोन दा बेबायदि जानाय समावहाय जुदि सासे प्लेयार एसे मोजां प्लेयार जानाय समावहाय जुदि रावबो मानसिफ्रा बेबायदि बेराम जानाय जुदि सापर्ट खालामाब्ला अब्ला सोरबाफोर न'खरनिफ्राय रावबो बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ बेबायदि फुटबल
फुटबल गेलेनाय क्रिकेटानो गेलेनाय बा माबा मोनसे खाबादि गेलेनायाव इन्टारनेसनेलानो जा जियानो जा बेवहाय हगार हरनाय नङा मानो होनबा बेवहाय एसे खैफोद बा फुटबल गेलेनायावबो सोरनाबा उदैयाव नाङो बा आखायाव नाङो आखाइ लोरियो नङा होमबा स' बिदिब्ला बेफोरबायदि जानायखौ जुदि रावबो नायाब्ला रावबो एसोसियेसनाबो नायाबा रावबो गभार्नमेन्टआबो नायाब्ला अब्ला सोर हरगोन नांगौबा फरायनानै थाथों न'आवनो थाथों होननानै बायदिसिना मानो ओरैनो मालाय गावनि फिसाजोफोरखौ गावनि फिसाज्लाफोरखौ ओरैनो जिउ फोजोबस्राङो नङा होमबा स' बेबायदि जायो आरो ना खोथाया स' बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनखौ आरो जोंनि बे नैबे रैसुमै बसुमतारीनि माने फोरोंगुरु बा गेलेनायनि गुरु ओरैनो नोंथांनि एसोसियेसननि सोरबाफोर फोरोंनाय नोंथांखौ कच थाया होमबा स' कचफोरा नोंथांखौ ओरैनो खेल लायाखै नामा खबर लायाखै नामा मा नाम ओरैनो नों कल खालामाखै बिथांनो आदसा मा नाम बिथांमोना जुदि नुदोंब्ला आरो ना अननानै बे अननाय देखायहर एसे अननाय खालामहर मदद खालाम जि एसे हायो बिथांनि जे बेरामखौ फाहामनो थाखाय अननानै एसे अनसुंथाइ डनेसन हरनानै बिथांनि जिउखौ एसे माने मोजां खालामनो नाजा आरोना रायजो राजाफोर स' आं नोंथांमोननिफ्राय एसे रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना जाहाथे फाइनेन्सियेलि एसे मदद खालामो आं नोंथांमोननि सिगाङावहाय स्क्रिनावहाय एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होगोन आरो लोगोसे नोंथांमोना आबुङै आरोबाव ट्रेन्सफार खालामनाय डनेसन खालामनायनि सिगां बिथांनि रैसुमैनि बिफाजों फंनैसो नोंथांमोना कल खालामनानै रायज्लायहरनो हागोन आं स्क्रिनावहाय नाम्बारखौ होनानै होनाय जादों स' आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ नुनानै एसेबाबो दुखु मोनदों आरो नोंथांनि गोसोआ एसेब्लाबो थाइसेब्लाबो बिथांमोना मदद खालामनो गोसो जादों गोजोननाय थाबाय जै बर' स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय जों बेवहाय रैसुमै बसुमतारी एबा रबिन्द्र बसुमतारीनि न'आव जों फैदों आदा रबिन्द्रनि फिसाजोआ गोबां खैफोदाव दङ स' नोंथांमोना प्लिज अननानै बिथांनि फिसाजो रैसुमै बसुमतारीखौ मदद खालाम बिथाङा सासे फुटबल प्लेयार आरो काबादि प्लेयार गोबां माने फुटबल गेलेनानै बिथाङा सार्टिफिकेट मोननो हाबाय जों बिथांनि जिउखौ ओरैनो बेफोरबायदि खहा खालामनो जोङो हाया मानो होनोब्ला सासे बेबायदि प्लेयार मोनदों जों गुबुन समावहाय आरो बेबायदिनो प्लेयार आरो गुबुनखौ मोनबावगोन नङा होमबा स' जुदि बेबायदि थासारि जानायखौ नुनानै जुदि जों बिथांखौ मदद खालामाब्ला फिउचाराव आरो रावबो बेबायदि प्लेयार ओंखारनाय नङा जोंबो जुदि बायसान्स माबा मोनसे जायोब्ला जोंखौ रावबो मदद खालामनाय नङा बेबायदि साननानै रावबो प्लेयार जानाय नङा अब्ला बेबायदि प्लेयार रावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव गैयाब्ला बे बिराद गिदिर जोंनि बर' हारिनि थाखाय खैफोद जागोन बेखौ आं सानो नोंथांमोननिफ्राय आङो मदद मोनगोन बे रैसुमै बसुमतारीनि जानानै आङो खुलुमनाय थाबाय गोसो गोरबोजों